गैलालै बाबरे खर' सर' आथिं बिबु नारि जिं जिंगायजोब्बाय। लोंनो लोंदोलै आं लोंलिया। है आंबो लोंनो हालियालै लोंलिया आंबो एकदम किडनि सिडनि जिं जिंगायजोब्बाय। साला बिदिसो गोजोननाय मोनबाय हांसो बेदरजों लोंनो मोननानै। साला बुरिया जोंनो हांसो फाना दा माबोरै मोनदोंलै बे बुरिया साला। 500 नांगौनो हांसो मासेयावनो बुरैनो। साला बुरिया जोंजों खावजाबायना बेटिया। लावदुम हांसो खावना जादों होननानै रावनिबो सिगाङाव बुंनो नाङा दै। नङाबा जों खिन्थु नोंबो लावबाय आंबो लावबाय रावनोबो दा खोन्थाखा। थोद फाग्ला गेन्द्रा मानो खोन्थालाबायनो आंलाय खोन्थाया रावनोबो। ओइ लावदुम बिराद उन्दुनो ओंखारबायलै उन्दुहैनोसै। आंबो उन्दुनो ओंखारबाय उन्दुहैनोसै दे होमबा थांसै। माथो टुम्पिया बेसलाय हा बेरे फुंजानि बहा थांनो नागिरदों? माबाहाय हराव सोरबा हांसो माथाम खावनानै लांबाय हांसोआनो गैला सोरबा जाहैबाय खोमा बेखौनो नागिरबोदों आं बहाबा नुगोन खोमा होननानै। हा नोंसोर बहाबा दुब्लिफोराव हांसो नुदों नामा? नुवाखै आबै हा हराव सेलफोरा जायाखै नालाय बे बहाबा लांनानै। हा सेलफोरासो बहा जालाबायनो माथाम खालाय हांसोखौ बिसोरबा मानसियानो लांखारदो जानांगौ। थाथ'सो नोंसोरो आं बैथिं नागिरहैनि र'। औ दे आबै। है गेन्द्रा जानला मानला दा बुंखालि बेलेगनि सिगाङाव बुरैया खिन्थु मानसिखौनो खन्दाय खालामगासिनो मोजां। खोन्थाया दे रावनोबो थोद मानो खोन्थालाबायनो साला बुरिया बिराद थांगारदों बे बुरिया। थोद फाग्ला मानो खोन्थाबायनो नोंनियासो गोदनायाव साम' गैया खिन्थु बाथ्रा लाखिनो हाया जानला मानला दा बुंखा। जाबाय दे जाबाय बुंनांला थुदो। हा मादैया मा जादों जोंनि पुलिस थानाव फैनो गोनां जाबाय जे? जेबो जायाखै र' दिनै हराव हांसो माथाम सोरबा सिखाव खावनानै लांदों बेखौनो सोंनो फैदों आं बेयाव नुबाय बायदों नामा होनना। हा जोंनि पुलिस थानावलाय बबेनि मा हांसो मोनलाबायनांगौ जाखो? हांसोथ' मोना र' बै हांसो सिखावखौनो आं रिपर्ट होनो फैदोंमोन। माथाम खालाय हांसो 500 1500 मोनथारगौमोन आं। आच्छा हा रिपर्टखौ आं होनो हागोन खिन्थु 2000 फैसा नांगोन। हा 2000 खालाय फैसा नांगौ हांसो माथाम गोमानाय रिपर्ट होनायावनो? हांसो माथामनि दामनि सायावसो लाबाय माथो। हा हांसोखौनो गोदान मोनगोन माथो आं बायनानै। नाङा आंनो रिपर्ट हांसोबो नांलिया। हा मादैया 2000 फैसाखौनो गिदों? आं सिखावखौ हमनायनि उनाव नोङो सिखावनिफ्राय मा 2000 10,000 20,000 30,000 50,000 मोनगोन ना? नाङा आंनो हांसो सांसो सिखावनि रिपर्टबो जेबो लिरनाङा नोङो 2000बो हो आं।